आंनि मुङा सोरां बसुमतारी। गामिनि मुङा निउ खाग्राबारि होनो कुसुगाव एरियायाव थायो। नोंथाङा मा साख्रियाव थिसनथाइ मोनदों? आं दिनै SSC-GD नि माबायाव सिङाव थिसनजानाय CISF-आव साख्रि मोननो हादों। माबायदि नाजानाय गेजेरजों मोननो हादों? नाजानाया गोबाव समनिफ्राय नाजाबाय थादों आङो। 2022निफ्रायनो नाजायै दिनै 2026आव फाइनाल रिजाल्ट फैनानै सेलेक्सन जाफैबाय आरो। बियो 2025निनोमोन आरो दा 26आव फाइनाल रिजाल्ट फैनानै सेलेक्सन जानो हाबाय आं CISF-आव। माबायदि मोनदों दिनै समाव? दा गोबाव समनिफ्राय नाजानानै दिनै जाफुंसार फैनानै गावखौनो माने फोथायनो हायै मोनसे गोसोआव बिदि जाखांदों आरो। आं बिदि जानो हागोन सानाखैमोन आरो, थेवब्लाबो आं दिनै गोबाव सम 4 बोसोरानो जाबायमोन। 4 बोसोर नाजानानै दिनै जाफुंसार जाफैनो हाबाय बेयाव। बे एकाडेमियाव नोंथाङा बेसेबांसो सोलोंथाइ लाया? बे एकाडेमियाव आङो बारा सम थानाय जायाखै, 2 मासल' थाफैनाय जादों। 2 मासनि गेजेरावनो आङो आंनि नांगौखिनिखौ बुथुमनो हानानै आं खारनायावहाय पास खालामनो हादों। दिनै जे बे एकाडेमिया नोंथांमोनखौ बरायबाय, मा बुंगोन बे एकाडेमिनि सोमोन्दै आरो माबायदि मोनदों? बे एकाडेमियाव आं सार आरो मेडाममोन गासिखौबो जोंखौ लिंहरनानै बायदि बरायफैनाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ। माबायदि फोरोंथाइ होनाय जायो बे एकाडेमियाव? फोरोंथाइ होनाया मोजां, जोबोद मोजां। जेरै आं सिगां बेयाव फैयैनि सिगां आङो 5 किल'मिटारखौ खारनो हायाखैमोन, हारसिं प्रेक्टिस खालामो। ओमफ्राय जेब्ला आं बेयाव फैनाय लोगो लोगो सारमोनजों जे प्रेक्टिस खालामफैदों, बिनि उनाव आङो फार्स्ट टेस्टआहायनो 5 किल'मिटारखौ 22 मिनिटाव खारफैनो हाखादोंमोन। ओमफ्राय फैयै फैथारना आङो 20 मिनिटाव हाफैदों आरो 5 किल'मिटारखौ। नोंथांमोन बायदि गोबां लाइमोनफोर दङ जाय बिथांमोना साख्रि आन्दायनानै थायो, बिथांमोनखौ मा खालामगोन बे समाव? जायफोरा ओरैनो गामियाव ओरैनो बेखाराव थायो, बेफोरखौ आं गासिखौबो खावलायनो लुबैयो। जुदि लामा मोनाखैबा साख्रि नागिरनायनि, अब्ला आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनानै थाफैनो हागोन। बेयाव सारमोनहानो गासिबो दैदेनलांखायो बबे लामाजों थांनांगोन आरो माबायदि, जेरै अनलाइन फैयो नटिफिकेसन, बे समावबो एप्लाइ खालामनो हाखायो एकाडेमिनिफ्रायनो। बेखिनिखौनो आं बुंनो सानदों।